back to my YouTube channel. Sabrang gobang di YouTube channel nomor ada sampai. Video mana kemudian ini mana itu? Ini जोङो उदालगुरिसिम फैदों ओरैनो बेरायनो बोथोर माबा हाबाय थादोंमोन दा एसे बोथोरा बुस्रानायखाय जों फैबाय ओरैनो आगोलाव फैबाय थाखायो दिनै ओरैनो खनसे बेरायनो फैबाय आरो आं देखायगोन उदालगुरि टाउनखौ नै आंजों लोगोसे जोंना बाइक सालायगिरि नै लोगो दङ जोंना थांगासिनो सामफ्रामबो फरायनो नङा होमबा औ जोङो महरिपारानिफ्राय फैदों आरो बिथिं महरिपारा भेरगाव टंला पानेरि ओमफ्राय उदालगुरि बिथिं जाना फैनो हायो आरो बिथिं दङ महरिपारा नावकाटा बाङालिपारा डिमाकुसि बै थांनो हायो आरो थोंजों पानेरि जानानै बिथिं आरो टाउनफ्राव थांनाय लाइनथिं बिथिंबो फैनाय जायो आरो गरसेथिंबो फैनो हागोन दा जायखिजाया जोङो दा एसे बारबोबाय भेरगाव बारबोबाय टंला मोनसिगोन आं देखायलांगोन नोंथांमोननो माने जिहेतु जों बाक्सा बर्डारनि नालाय जोंनो उदालगुरिया बर्डार जाहैबाय दाथ' जोंना बाक्साया टाउनफोरसो जाबाय आरो मा होनबावगोन नङा होमबा गोदो जों जोनोम जाबा कामरुपमोन बिनि उनाव 2003 मायथाइनि उनाव बाक्सा जाबाय दा आरो 2022 मायथाइयाव टाउन जाफैलायबाय दे जा हक जोङो गोजोननाय मोनो खाथिनि जिल्ला उदालगुरि जिल्ला जों दा थांगासिनो आं देखायलांगोन नोंथांमोननो लामाफोरखौ नुगोन आरो टाउनखौ नुगोन आरो एसे थौदो लोगोफोर लोगोफोर बेनो नै जोङो दायो टंला टाउन मोनबाय नङा होमबा टंला टाउन नङा होमबा बियो औ टंला टाउन मोनबाय जों गाइस Tongla Town guys, oh welcome to Tongla Town. Wah, deh, beleber no, Tongla Town no. Video nào này này, chúng chừng ba giờ chừng thằng là nó, bây giờ Tongla college chừng rồi học lăng xí, sẽ sốt raกัน, bây giờ hồi sinh cái bản này mà số con nó bảo bị kinh cái gì là sôi xí cái nào đấy, bây giờ thu được, thằng đó, chỉ liệp làm đấy, yes guys chúng mà này ba giờ cái thằng là Tongla Town जों ओरै कलेजथिं हाबलांसै आरो टंला कलेजथिं थोंजोंनो टंला टाउन स्मार्ट सिटिबो जासिगोनथ' बियो मिथिबाय टंलायालै स्मार्ट सिटि गोलैबाय आरो जाबासिगोन लासै लासैनो शपिं मलफोर दं माथो जों दा लेफ्टि लानोसै नङा होमबा थोंजोंबो थांनो हायो खोमालै खिन्थु ओइ लेफ्टि लादो दे ओरै लेफ्टि लानानै कलेजथिं थांसै ओइ गाइस लेफ्ट राइट ला आरो बेनिफ्राय ना ओमफ्राय बे राइटखै थांबा कालाइगाव सहैगोन ना ओरै थांबा कालाइगाव सहैसिगोन सिदाबो थांनो हायो खोमा आं थांनो मोनाखै औ खनसे थांदोंमोन औ पुलिस स्टेसन मोनगोन बिथिं थांबा नै गाइस जों दायो बिथिं फैबाय सिदा थांबाथ' पानेरि सहैबाय ओमफ्राय जों नैथिं राइटथिं लाबानो जाबाय कलेजथिं बुजिबाय येस गाइस नै रेल फैदोंमोन ना दानि ट्रेन फैदोंमोन दा ओंखाय जाम जादों एसे इंडिकेटर लगा लो दै जाजोब्बाय दैज्लां बोथोर सफैनोसै अन्थाइ लामा सेर सेर ट्रेन लामा गाइस मा एसे मोजां ini left sila mas ini ke masuk orang mencari itu setengah malam mendingan bah
Hoलायदो बिथिं मोनसे दं औ गाइस बोथोराबो अखा हां जाफिनलायबायलै गोलैयासै हर नाम गोलैबाय नामा गोलैयासै फाहामदों खोमा आदसा क्रसिं फाहामदोंसै खोमा खोलैबाय आदसा Yes! Moजां नांदों ना फैनानै माने जायगाफ्रा गुवार गाइस दुब्लिफोरखौ मोजां नांदों गोजौ जायगाफ्रा इले औ बेनो नै गाइस जोङो नै दा थोंजों उदालगुरि थांनाय लामाखौ मोनसिगोन जोंनिफ्राय औ नङा होमबा बास नै जोङो गाइस नै दा जों सानजा थांसिगोन राइटथिं ओमफ्राय नै सोनाबहा थाङोब्ला लेफ्टथिं थाङोब्ला इथिं पानेरि इथिं डिमाकुसि टंला इथिं ओरै थांनो हासिगोन आरो नै जों दा गाइस नै बेखै थोंजों नैबे उदालगुरि आरो येस मोनसिगोन गाइस जोंनि महरिपारानिफ्राय उदालगुरिसिम फ्राय 60 किल'मिटारसो जायो 60 किल'मिटारसो एसे स्पिडाव फैबाथ' 60 किल'मिटारा 1 घन्टा सम सफैगोनलै न' 60 सो फैबा येस लामाफ्रा मोजां जाबाय गाइस टेनसन गैया वाव masuk Deulguri Sok acha oh beke Denbari oh beke Horisinga acha doi ke Deulguri Sok da bajing thongjong doi beke Horisinga tagaw finally guys Udalguri मोनथारसिगोन टाउनखौ Yes, baru 2 kilometer. Wow. How they move. So, wow. Yes, guys. Progress. Udalguri Memorial Park. Let's go, brother. Welcome to Udalguri no. Udalguri टाउन सफैबाय गाइस. मोजां नांबाय फैनानै. लामाफोरा गुवार मोजां नांदों जायगाफोरा गोजौ. ओइ अक्जिलियाम कलेज बिथिं थाव डिपु. एक्चुअली बे लामायाव गोबां थाव डिपु नुबोबायलै ना? बा खाथि थाव डिपु. Daw birayलांबायलै बालावलाय दाव बिरलांदों माथो फाग्लासो दाव बिरलांदों बा आरो बे थाव डिपु बावदैया फाग्ला जागले खयथासार थाव डिपु दङ हा मानो औ नै लोगोफोर कालाइगावआ 20 किल'मिटार तेजपुरा 76 रौता 15 बा बेनो आरो उदालगुरिया ओमफ्राय जोङो बै बिथिं दulu स्टेसन लाइटिं ओरै राइट लादो
Oh, ini permahal mana kena? Oh, अच्छा. Berarti dongkai already shopping hall. Ini gol masuk ke mana? Sa. Tuh, ayo be mesti sih. Sa, muria. Double luta baik. Finally guys, Odalguri town. Moजां नांदों ना फैनानै? बोरै मोनदों फैनानै? मोजां नांदों ना? बरिया. खनसे आङो एसे आगोलाव फैबा नैखौ बानायगासिनो दंमोन बे लामाखौ गेजेरनिखौ आरो गिदिं माने मोनसेमोन लामाया दा मोननै खालामबाय। औ बिथिं जायाखै मोनसे। Odalguri town. Bang बर' दङलै न'? बेलेग दस्रा टाउनफोराव बिदि जोंनि बड'लेण्डआव गुबुन टाउनफोराव बांद्राय बर' नुवालै ना? नुयो खोमा आं थाङाखै नालाय खिन्थु अदालगुरियाव नुयो आरो गोबां दङ। नै बेखौ बानायगासिनो गाइस एखावसेनिया कमप्लिट जाबाय। अदालगुरि टाउन गाइस। औ थोंजों थौदो स्टेशनजों बेखौबो थांनो हायो। औ बेखै थांथ'ला स्टेशनखै जों एसे हाबनोसै ना? Lepilawa station no? Yes guys, bener जोंना अदालगुरि टाउना आरो बैखैबो दङ बैखैबो थांनो हागोन। ओइथिं SBI ब्रान्स दङ खोमा। अ दिनै वेडनेसडे दिनै बाजार नामा? बाजारा बबेथिं जायो अदालगुरि बाजारा? अ आच्छा बै इथिं जागोन न' स्टेसन बारनानै इथिं बै बिदानि नुनाया लामाया। नै guys बै बेनो स्टेसना अदालगुरि स्टेसन। गाइस फाइनालि जोङो अदालगुरि टाउनाव मोनबाय माने मोजां नांबाय सफैनानै। ओमफ्राय जोङो नै थांनायाव बैखै थांसिगोन न'नि बामसिखै आगोमा साहा बिलाइ बागानफोरखौ नायलांसै। नै जोङो दा इथिं गिदिंबाय माने फाखोसे गिदिंनो हाखायो आरो बिथिं ओरै स्टेसन जानानै ओरै बै मोनसे लामाथिं सहैलायसिगोन दा मा दंथाय बेफोरो गारसायसिगोन ओरै जों बैखै थांसै। ओइ डिटि अफिस खोमा बैयो। औ नंगौ दे एसे आगोलनिया डिटि अफिस। बे डिटि अफिस। आच्छा गारिनि खामानिफोरा बेयाव जायो आरो खोनाबाय डिटि अफिसाव जायो। डिस्ट्रिक्ट ट्रेन्सपर्टेसन DTO बेनिफ्राय जोङो ओमफ्राय बैखै थांबा आरो रौता सहैलायसिगोन दा नङा बे लामाया? औ थोंजों थांबा सानजाहा ओमफ्राय बैखै थांबाथ' टाउनानो मोनहैलायबाय। ओमफ्राय गाइस आगारसे गिदिंनांगोन आरामसे बैखै थांबा बे टाउन जोङो दा नैबेखै थांसै एसे न' रौता लाइनखै थांसै जों एसे बास गाइस।